তিনি ক্যান্ডিডেট মানি পরে নমিনেशन फाइल खाइमानी परे म प्रथम आं कुलाई चाम्पाहर पाठ তিনি फायो তিনি आं नुखा जुबक रक चिनी समर्थक रक बरगानो लामजाक सबका आं बेलाय हामबाय याफारो बरगनो महाराज प्रद्युत किशोरनि नाहार मुंखा दफा थानसां थंनायছে এবং आंनि বিশ্বাস दङ दफा अवश्य थानसांनाय नेता कয়েকজন जों थानसांनि याफानो दफानि लुकुरक आमचायो थानसाङै दंमानि जों नुगोहायছে मसुदु खुवायो या कमलपुर अमरपुर हास्तेग नाङैनो चिनी बरकरक आमचायो थानसाङै दंहायছে जों मनो नाहारो थानसानो चिनी एकमात्र लामा थानसानि बिसिंतिनो जों ग्रेटर टिप्रालेण्ड स्टेट हुड जों मातु बुनाय चिनी मुख्यमंत्री चिनी होम मिनिस्टर टोटल एडमिनिस्ट्रेशन चिनी याफाव नाहार मान्या के चिनी बरक रुंनि नायमथां जों तुबुय मान्या हायছে তিনি वानसुगनानि दिन चिनी वानसुगनानि जरा जे राज परिवारनि बरक पर्यन्त एडिसि इलेक्शन मा बुसाव अम একটা ग्रेट मेसेज मो मेसेज बायनो चिनी बरक बुजिनानि उचित जे बुत्तियंगै 186 जन 186 नम्बर राजा बो बिनि आगे 185 नम्बर जराते अरो राजा दंखा তিনি आ परिवारनि बरक महाराज प्रद्युत किशोर देवबर्मा एडिसि इलेक्शन बुसाखा आबोनि थेकेनो जों बुजिनान दरकार जे ग्रेटर टिप्रालेण्ड एवं थानसा सारा चिनी कोनो उपाय गैया एवं जारा नायमथां नायनायरो बरक अरय परयखै उ बदल आबदल खायै बुबाग्रानि जे मारि ताकलाय चिनी पाइनएप्पल सिम्बल आनारस बा आंद्रस हनो अमती बहनो अनेक जायगा हयছে आ सिम्बल भोट रुबै एडिसि इलेक्शन जों अवश्य कप्लाय खायनायाबो आंनि आसा दं गते सानो संथाय बाक्सा तो सवै दंगो बुबागरा तो बुट बुसाया आगिव हने गताबो बुट बुसा माने बिसिंतै बनो बुय बाक्सा बरक चिनि तिपारा साउन हने दंगो महाराजा तो तामु इलेक्शन बुसा तामु बुय बाताय आबा हायरा कक फायं आबन बागै रगले ता सार ताम सानानि मुसं तिपारा साउन अनेक बरक लिडार इंगै अरो बुट बातायखा अनेक कक रेखा हयছে जों हायतुबनाय मति तुबनाय मंत्री एमएलए थाङा बरक पगै थाङ हयছে बुबाग्रा तो बुबाग्रा नहा बुबाग्रा बजखन नुखा बरक न कमिटमेंट तो बरक तंगे बर चंखा जोंबो चंखा जों जतन बुबाग्रान साखा नोंनो चिनी लिडारशिप रिदि निन लिडारशिपसे दफा यक्सामा माननाय अबनि बागिसो बुबाग्रा मचंग मारियो बातायलिनेन बागि नंखर साना हामबाय।